बे समाव 6 अक्ट'बराव बिटिआरनि गासैबो सरकारि आरो सरकारि नङै मावख'आरिफोरा बन्द थागोन लोगोसे फरायसालिफ्राबो बन्द थागोन। नंगौ बे समाव मोनसे खौरां बिटिआर सरकारा 6 अक्ट'बर खालाराव थामहिनबा गाबोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारी बिथांनि रुंसारि जानायखौ मान होनानै बिटिआर सरकारा बन्द फोसावदों। बे समाव मख'नो गोनांदि रुंसारि करेन्द्र बसुमतारी बिथाङा बर'नि बिफा बड'फा रुंसारि जानायनि उनाव थामहिनबा बिएसि गोरोबथानि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायावनो राजखान्थिखौ भाबैबो बर'नि सोमावसारनायखौ थांखि लादोंमोन आरो बे थांखियावनो रुंसारि जालांनाय करेन्द्र बसुमतारी बिथाङा पानेरि बियाबाव राजखान्थि गेलेजेनो आरो गिबि खेब गेलेनायनि उनावनो बिथाङा एमएलए जायो। बेजों लोगोसे बिथां करेन्द्र बसुमतारीया बर'नि माखासे जेंनाखौ राजखान्थिनि गेजेरजोंबो राव होदोंमोन। बेनि उनावनो माजबाद बियाबावबो बिथाङा एमएलए महरै देरहानो हादोंमोन। बेबायदिनो बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बारग' एमएलए रुंसारि करेन्द्र बसुमतारीया बिहोमा होलांबाय। बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड सोरजिनायनि लामा दिन्थिनायाव गोबां बिहोमा दं होननानै जों मिथिनानै मोनो। बिथांखौ मान होनानै आरो दुखु फोरमायनानै बिटिआर सरकारा फैगौ 6 अक्ट'बर खालाराव बिटिआरनि गासैबो सरकारि बेसरकारि मावख'आरिफोरखौ बन्द फोसावनाय जादों। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।